Lwgwpwr godan video bयखौबो बरायहरग्रोनाय जाबाय। बे भिडिअखौ जोबजासिम नायलांबा हमनो हागोन। लोगोसे बे भिडिअ लिरनानै दिन्थिनाय जागोन। बेखायनो फरायनानै नायलांबासो हमनो हागोन। जोबजासिम फरायनानै नायलांबाय था अब्लासो हमनो हागोन। आरो बेजों लोगोसे बे चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै बेल आइकनखौ थुनानै ला जाहाथे गोदान भिडिअ नोंथांमोननिसिम सहैनो हायो। फैदो बिदिब्ला जोंहा भिडिअखौ जागायदिनि। लेट्स गो।